जों दिनै साननि 11:30 बाजियाव कोअर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबल अर्गेनाइजेशन अफ आसाम मोन 14 ट्राइबेलनि माहारिनि जानानै आरो सिसिटुवानि जानानै आदित्य खाख्लारि सिसिटुवानि चिफ कनभेनर ट्राइबल संघनि गाहाय नेहाथारि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आंजों लोगोसे उमेश दैमारि जोंनि लोगो आफादगिरि आरो आरसुनि राभा स्टुडेन्ट इउनियननि डक्टर सुभाष राभा जेनेरेल सेक्रेटारि TMPK मिसिं स्टुडेन्ट इउनियननि गाहाय नेहाथारि सान कुमार पांगिं जों मोनसे डेलिगेसन टीमा नेशनेल कमिशन फर शेड्युल्ड ट्राइब बिनि गाहाय मासिगिरि चेयारमेन अंतर कुमार सिंह बिथांखौ जों लोगो हमो बिथाङा गोदानै थिसनजादों बिनि सिगाङाव हर्ष चौहान दंमोन 2022 सनाव जों हर्ष चौहानखौबो जों लोगो हमदोंमोन आरो जों मोननै दाबि लाखिदों जे आथिखालाव आसामाव थानाय मोन 14 ट्राइबेल दङ बे ट्राइबेलफोरनि कन्स्टिटिउशनेल आरो पलिटिकेल राइट्स बिनि सेफगार्ड आरो बिनि जौगानायनि थाखाय खामानि मावनांगौ जोंनि रक्षणाबेक्षणनि थाखाय खामानि मावनांगौ आरो जोङो गासै बिथिङाव थाखानाय ट्राइबेलफोरा जेरैबायदि सुजुग सुबिदा प्रिभिलेज राइट्स एन्ड प्रिभिलेजखौ मोननांगौ बिनि थाखाय NC/STआ खामानि मावनांगौ होननानै जोङो खावलायदों लोगोसेयैनो मोनद' जौगासारनाय आरो गोबां पपुलेसन थानाय जि हारिफोर दङ आसामाव बिथांमोना ST दाबि खालामबाय थादों आरो बेखौ लानानै आसाम सरकारा फैगौ 25 नभेम्बराव आसाम बिधान सभायाव रिकमेन्डेसन लाबोनो नागिरदों दा बेखौ लानानै जोङो दिनै बिथांजों गोथौयै गुवारै सावरायो 2019 सनाव NC/STआ मोनद' हारिनो पजिटिभ रिकमेन्डेसन होदोंमोन जे मोनद' हारिया ST जानो हानायनि क्राइटेरिया दङ होननानै आरो बै समाव नन्द कुमार साय जाय चेयारपार्सनमोन बिथाङा बेयाव प्रेजेन्ट थायाखैमोन बिथाङा आपत्ति खालामदोंमोन नाथाय राजनितिक कारनाव भाइस चेयारमेन आरो सानै मेम्बार बिथांमोनखौ लानानै भाइस चेयारमेना मोनसे रिकमेन्डेसन हरदों मोनद' हारिनो पजिटिभ रिकमेन्डेसन हरदों लकुर कमिटिनि बायदियै जायफोरा क्राइटेरिया गैया बे क्राइटेरिया गैयै मोनद' हारिखौ आरो एडभान्स आरो पपुलास जायफोरनि सुबुं सानखो 2 कौटिनिबो बारा बिथांमोनखौ रिकमेन्डेसन हरदोंमोन आरो 2019आव बे रिकमेन्डेसन बायदियै राज्य सभायाव बिथांमोननो ST होनांगौ होननानै बिल टेबोल जादोंमोन दा बेखायनो दिनै बे खोथाखौ जोङो सावरायबाय आरो जों खावलायदों 2019आव जाय रिकमेन्डेसनखौ हरदोंमोन बेखौ रिभिउ खालामनांगौ आरो मोनद' हारि ST जि दाबिनाय आरो ST थिसननो नागिरनाय बेखौ जोङो अपोज खालायनानै बिथांनो जों बुंनानै फैदों बिथाङा खोब पजिटिभ जे थाखानाय STनि सेफगार्ड आरो थाखानाय STनि कुनु कारनाव खहा खालामनाय नङा 45 लाखनि जायगायाव 2 कौटि जाबसिननायखौ बिथाङा माने गनाया होननानै जोंनो खोथा होदों आरो रिभिउ खालामनांगौनि थाखाय जिखिनि खामानि मावनांगौ बिनि सायावबो खामानि मावगोन होननानै बिथाङा जोंनो खोथा होदों दा जोंहा रावजोंबो हिंसा गैया कुनु जाति जनगोष्ठी जोङो रावनिबो जोङो इनाय हास्थाया खिन्थु थाखानाय STखौ धंस खालामनानै सोरनोबा अधिकार होनायखौ जों मालाबाबो लुबैया बे खोथाखौ जों एक्सप्रेस खालामदों आं बेखिनि खोथाखौनो बुंबाय गोजोन्थों नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबास कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना फालांगियाव जेंना सोमजिनाय हा हुनि जेंना बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानाय मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबास कबिराजनिफ्राय मोननो हागोन
अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबास कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।